खुलुमबाय आं गलाघाट जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गेजेरजों बेखौनो रायजो राजानिसिम फोसावनो नाजायो मेरापानि शिशुपानिनि सासे बर' फिसा नबजित नार्जारिया डान्स इण्डिया डान्स DID लिटिल मास्टार बेयाव पार्टिसिपेट खालामनानै सबनिख्रुइ बांसिन भट मोननानै दिनै दावगानानै थाङै थाङै लास्ट राउन्डआव मोनहैनो हाबाय बिथांखौ बे लास्ट राउन्डआवबो जेबादि गिबिनिफ्रायनो भट होनानै नोंथांमोना देरहा होबोदों बिथांखौ नैबे लास्ट राउन्डआवबो नोंथांमोननि बोर लोगोसे मोनसे मिस कल होनानै बिथांखौ जाहाथे बे लास्ट राउन्डआवबो जयजुक्त खालामो बे भट होनाय समा जाबाय दिनैनि हरनि 9 रिंगानिफ्राय फैगौ 23 जुन बिस्तिबारनि हरनि 9 रिंगासिम भटिं लाइना खुला थागोन बेयाव नोंथांमोना बयबो इउज खालामबाय थानाय गावनि आखाइजों दांबाय थानाय बे मबाइलनिफ्राय मिस कल होनानै नोंथांमोना जाहाथे बयबो बर'नि फिसा होननानै नबजित नार्जारिखौ जयजुक्त खालामो बेखौनो आंनिफ्राय आं खावलायनाय थाबाय बे भट होनो गोनां नैबे मबाइल नाम्बारानो जाबाय 9152915246 आरो खनसे बुंना होनाय जादों 9152915246 एसेनोसै।